खोनानायावल' हद सोदोबा मोजां, मानो होनना बुङोब्ला गोलोमनायजों सिग्लाबहोजोबदों आंखौ। बेहाय माने बोथोरनि बाथ्राखौ बुंनाय जादों आरोना। गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खुलुमनाय बावहरग्रोनानै आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायना लाहरग्रोनाय थाबाय। स' गाइसमोन, दिनैनि भिडिअआ जाहैगोन, नोंथांमोना गोबाङानो नुबाय जानो हागौ आरो खायफा खायफाया नुवाखैबो जानो हागौ आरोना। मानो होनना बुङोब्ला फेसबुकाव गोबां भाइरेल जागासिनो दं, नोंथांमोना गोबाङानो नुखाबाय जानो हागौ आरोना। जोंनिनो बर' हारिनि सासे हिन्जावा माने गुबुन हौवाजों खारदोंमोन जाहैदों। दा हमना मोननानै माने रायजोफ्रा बयबो ज' जानानै माने मिटिं खालामनानै माने जाय जेरै हागौ माने सोबादों, बुग्लिदों, जोग्लिदों, माने गोसोबायदि जाय जेरै हादों ओरै माने खालामदों आरोना। आरो बेल' नङा गाइसमोन, माने सेन्देलनि मालाबो गानहोनाय जादों आरो बेजों लोगोसे माने बिनि खर'नि खानायखौ माने खेनसेजों थाख्लु सिननानै होनाय जादों आरोना। जों सोरनिबा हिन्जावा सोरजोंबा खारनाय मानायखौ माने जों सानफ्रामबो खोनाबाय थानो मोन्दोंमोन। नाथाय दायो माने सासे हिन्जावखौ माने हमना मोननानै गोख्रों जेसेबां हागौ माने हानायसेबांखौ माने साजा होदों। बे बेसेबां गनायजाथाव नंगौना नङा, नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो एबा खिन्थाहरनो हागोन आरोना। फारसेथिं सानोब्ला बे भिडिअखौ नुनानै खायफाया गिनो हागौ, नाथाय बेराफारसेथिं साननो थाङोब्ला खैफोदबो जानो हागौ आरोना। स' गाइसमोन, दानि जुगनि माने गुबै जाहोनानो जाहैदों माने हामा होननाय सोदोबखौनो माने जों माने डिलिट खालामनानै होबाय आरोना। हामा होनना बुङोब्ला मानो हामा, बेफोरबायदि माने कुइसनसो सिखांग्रा जाबाय आरोना। हामा होननाय सोदोबा मा, माने बेखौनो बुजिला। गावबागाव धोरोमाव फोथायनानै माने गावबागाव धोरोमनि मन्दिरफ्राव जुदि जों बयबो माने थाङोब्ला, धोरोमनि बिथिङाव जों अराय सम जुदि नांथाबना थायोब्ला माने हामा होननाय सोदोबा मा बुस्थु बेखौ मिथिना मोनगोन आरोना। जेखि जाया धोरोमनि बिजाबावनो जा माने गाज्रि मावनो थाखाय लिरनाय थाया, बिनि सोलायै माने मोजां मोजां गियानसो लिरनाय थायो आरोना धोरोम बिजाबाव। बेनिखायनो जों अराय सम धोरोमजों आरो धोरोमनि नेमखान्थिजों सोलियोब्ला रावबो गाज्रि लामायाव थांनाय नङा आरोना। गाइसमोन, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोनजों आरो फिन गुबुन मोनसे भिडिअजों आरो लोगो मोनफिनबावगोन। दिनैनि थाखाय एसेनोसै। Thanks for watching, love you all.